लानानै खाथियाव ओरै जिरायनानै बिदिबो खालामदो आरो मा ओरै खाथियाव सारियाव लानानै ओरै नायबाय थानो हागोन आरो मा पुरा पस मा पासुयम Hi, hello, welcome back to my YouTube channel. Suno mono gulu pulis upus putu nonton kedeni gedam moनसे video बरनाय बाहर थाबाय तो बेकार ओरैनो बे सानैसोआ भिडिअ होबाय थानो हायाखैमोन आरो बेखायनो सरि ओंखायनो दिनै बरिंनो टाइम पासनो मोनसे जायगायाव थाबायनो फैबाय आरो जों सासे लोगोजों आंजों तो मोनसे पार्क आरो फिसा पार्कनो मोनसे गाबिल पार्क होननाय जोंनि खाथियावनो जायो आरो बे आमजों गामियाव बेयाव फैदों तो नोंथांमोना आं एसे दिन्थिलांसिगोन आरो बे भिडिअखौनो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो जेराव बेबायदिनो आरो नुथाया एसे दिन्थिलांनो नाजागोन आं एसे खाथियावनो दैमा दं एसे हाजोबो दं आरो खाथियाव तो बेबायदि भिउआ बेयाव जनानै दं लोगोआ ओमफ्राय बिदिनो आरो मा ओमफ्राय नुजाफैलायबाय गोरब्लानो मा होनो एसे नानिखा जाजोबदों पुरा फ्रेम रक जानाय फेसा नानिखा जाजोबदों अबाव बिनि भिउफोरखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो नाजागोन आरो तो एसे नायलांबाय थादो आरो दिन्थिलांनोसै आं एसे नै बिदि बिफांफोराव एसे बैग्रि बिफां बेयाव सुनि फिनदोंमोन आरो एसे गोफोरनो तो बिदि दं ओमफ्राय बेथिंबो पुरा गार्लफ्रेन्ड सार्लफ्रेन्डफोरखौ पुरा लाबोनानै बेयाव अलप लाबोनानै एसे जिरायनो हागोन आरो मा बिदि पुरा ओरै लानानै खाथियाव ओरै जिरायनानै उन्दुनो हागोन बेयाव लाबोनानै सोरबा फैयोब्ला फैनो हागोन एसे दैमा जिङावनो आरो लाबोनानै बिदि लाबोनो हागोन आरो मा तो बेयावबो दं बिथिंबो औ बिथिंबो दं ओरै तो बिसिं नै एसे खरकथि बुंगोन दालां बिदि दैमा सेराव थांनाय आरो बिदि ओमफ्राय ओरै दं ओरै खालामदों आरो मा भिउआ बिदि दैमा खाथियावनो पुरा इथिं फैनानै हाथिंफ्रा जुदि एसे गाज्रि जादोंबा फैनायाव लेथ्रा नांदोंबा बिदि हाथिंबो सुनो हागोन ओरै ओमफ्राय नै ओरै थांनो हागोन आरो मा पुरा ओरै ओमफ्राय नै बिदिबो खालामदो आरो मा एसे हाबाफोराव जेनेना बेबायदि खालामदों एसे बुरियानो बेयाव गार्लफ्रेन्डआ जिरायबाय बे बयफ्रेन्डआ जिरायबाय बेयाव रमान्टिक खोथा रायलायनो थानो हागोन आरो मा पुरा ओरै जिरायदो ओमफ्राय एसे गार्लफ्रेन्डखौ ओरै लानानै ओरै खाथियाव सारियाव लानानै ओरै नायबाय थानो हागोन आरो मा पुरा फेसखौ बुरियानो आरो मा बिदि रमान्टिक खोथा रायलायनो हागोन आरो मा बेयाव गार्लफ्रेन्ड लानानै बिथिं गार्लफ्रेन्डआ थाबाय ओमफ्राय नों बिथिं बयफ्रेन्डआ थाबाय पुरा जनानै बेयाव आरो दोननो हागोन नोंसोर मा लाबोयो साम'सा लाबोयो मा लाबोयो पुरा चिकेन मम'फोरखौ लाबोनानै बेयाव दोननानै जानो हागोन मा दुलायनो हागोन मारा सासे हेन्डसाम लोगो फैबा जागोन पुरा लाजिनानै बियो पुरा नै लाजिसे ओमफ्राय नै दैमा खाथि दं आरो मा नै बेथिंबो दं तो नायलांबाय था आं जेसे हायो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो नाजादों आरो मा दं नै खाथियावनो नै बिदि खालामना दोनदों आरो मा बिदि खालामदों बिदि थांनानै एसे थांना दिन्थिनोसै आं ओरै थांनो हायो पुरा टंटं बिदि खालामना दोनदों आरो मा मोजानो फैनानै नोंथांमोना फैनानै बेवहाय एसे
बे अन्थायाव फैनानै एसे मा होनो दैफोरखौ एसे फट' लानो हागोन पुरा फट' लानो लुबैखायोना फैब्ला हिन्जावफोरा पुरा फट' लानो हागोन मोजाङानो बरियानो मा फट' लानो हागोन आरो मा बेयाव फै थाबायनोब्ला टाइम पास खालामनोबा ओरैनो थास्लायस्लाय फैनो हागोन मोजां दाथ' आरो मा थान्दा सिजोनावथ' गासिबो थाबायनो फैखायोना इथिंबो दंबावो नै नोंथांमोना आं दिन्थिलांनोसै बेथिंबो नै जिरायनो थाखाय पुरा एभेलेबल दं आरो नोंथांमोना पुरा जिरायनानै गोबां आरो जिरायग्रा जायगाखौ गोबां बानायदों नायलांबाय थादो आरो मेन बुस्थुआ बेयाव फैनानै पार्कआव बेयाव फट' लानायाथ' मेन जाखायोना फट' लानो थाखाय मेन बुस्थुआ नोंथांमोननो दिन्थिलांनि फट' लानो थाखाय मोनसे मेन बुस्थु खालामदों आरो मा पुरा दा पार्क सार्क खालामब्ला बिदि माबा मेन थाखायोना पार्क खालामब्ला पुरा मा होनो मोनसे फट' सेसननि थाखाय मोनसे बरियानो सेस खालामोना बिदिनो आरो मोनसे फिसानो मोनसे बिसोरबो मोनसे पार्कनि थाखाय फट' सेसननि थाखाय खालामदों बरियानो नै नाय मेन बुस्थु दा बेखौ मिथियाखैना आं गोजानाव थाना दिन्थिनो दा होमबानो मिथिगोन मा बुस्थु बे पुरा मेन बुस्थुआ बेनो पुरा फट' लाखायो फैनानै गासिबो मानसियानो बेवहायनो फट' लाखायो फट'खौथ' मेन बुस्थु ना हिन्जावफोराथ' पुरा नै बेयाव आरो नोंसोर कापुलफोरा फैनानै बेवहाय हिन्दु गार्लफ्रेन्डआ थाबाय हिन्दु हौवाया थाबाय फैनानै पुरा नै पस मा पास होयो मा पस होयो नोंथांमोना फैनानै बेयाव पुरा फेस मा होनो पस होनो हागोन आरो मा थ' नायलांबाय था ओमफ्राय आं जेसे हायो बेसेबांनो दिन्थिबाय थागोन आरो पुरा नै बेथि दैमानि खाथिनि आरो बेवहाय बे मा बेखौबोथ' मोनथियाखै नै बेबो मा आंथ' गोजानाव थांना दिन्थिनाय आरो मा पुरा बेयो स्टार बानायदों आरो मा बेवहायबो नोंथांमोना मोनसे फट' लानो हागोन आरो मा जिरायग्रा जायगाखौ गोबां खालामदों बेवहायबो जिरायनानै थानो हागोन आरो खाथियावनो पुरा एसे रमान्टिक खोथा रायलायनो हागोन बेयावबो मोननै खालामना दोनबावदों आरो मा थ' आरो गथ'फ्रा फैब्ला बेवहाय मा होनो एसे नै गथ'फोरबो नङा आरो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डफोरजों फैनानै बेयाव जिरायनानै पुरा ला नै ओरै खालामनो हाबावगोन ओरैनो मोजानो पुरा मा सना आइ लाभ इउ नों गोसो गोरबा बिदि खालामनो हाबावगोन आरो मा पुरानो आरो बेयावबो दंबावो नै बेथिं दंबावो बेथिंबो जिरायग्रा गोबां दं बेथिं ओरै खालामदोंमोन आरो मा बेथिं दालां खालामदों ओमफ्राय दंबावो आरो नै जिरायग्रा आरो मेन बुस्थु पुरा बरियानो खालामदों आरो मा बेयो मा नोंथां पुरा फट' सेसननि थाखाय बरिया मोनसे बुस्थु खालामदों फट' सेसननि थाखाय एसे एकर्सन खालामनो थाखाय एसे मुहिनो थाखायबोथ' बुस्थु खालामखायोना बिदि औवाजोंनो खालामदों आरो पुरा लकेल बिसोरो औवाजोंनो खालामजोबदोंमोन पुरा दिन्थिलांनाय आं नायलांदों बेबो मोनसे नै बेखौथ' दा मोनथियाखै गोजाननिफ्राय हांनानै दिन्थिबावनाय आं बेबो मा नाय बरियानो मोनसे नै बेबो नै बरियानो फट' सेसननि थाखाय बरियानो आरो मा फट' सेसननि थाखाय बरियानो जनानै नै बरियानो जों मोनसे पस्ट सुनो हागोन आरो मा बरियानो पस्ट खालामनानै बेयाव फट' लानो हागोन आरो नोंथांमोना बरिया बे मोनसे जाबाय आरो नैथिंबो दं नैथिंबो दं बेयावबो नै जिरायनो हागोन बरियानो बेवहायबो नै एसे दुबट नालाय केमेरायाबो फनाबो केमेरा क्वालिटि बारा मोजां नङा थेवबो एडजास्ट खालामदो ओमफ्राय बेयाव जिरायदो बेनिफ्राय ला नै ओरै थांबावो बरियानो ओरैनो थांबावो आरो नै बिदि मोजानो एसे गथ'फोरखौबो गेलेहोनो थाखाय टाइम पासजोंथ' गेदेर पार्कफोर थानाय ना एन्ट्रि फिसफोरबो नांगोन ना बरियानो ओंखायनो जों बे फिसा फिला माबा पार्कफ्रावनो एसे एन्जय खालामनो हागोन मा टाइम पास फैनानै आरो मा एसे माइन्डफ्रा जुदि टेनसनफोरा बेसिथार जाना थायोना एसे डिप्रेसनफोराव जानानै थायो जों ओंखायनो टेनसनफोरखौ फ्रि खालामनो थाखायनो जों बेफोराव पार्कफोराव फैनानै एसे एन्जय खालामनो हायो बेनिखायनो आंबो दिनै एसे गोसोआव मोजां नांनायनि एसे न'आव थानानै बेसेबां बरिं जाबाय थानो एसे टेनसन खामानिफोरबो आरो ओमफ्राय भ्लग खालामनोबो टाइम मोनाखैमोन ओंखायनो बेहायनो फैनानै एसे माइन्डफोरखौ फ्रेस खालामबाय बेयावबो नै एसे मा होनो बेबो आरो मा बिदिनो दंथ'यो बिदिनो आरो मा फिसा फिला मोनसे जोंनि जायगानि खाथियावनो मोनसे पार्क खालामदों आरो मा बेनो आरो मा बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबाय
बे दारा होननानै बुङो आरो जोंनिथिं बे खालामना दोनदों मोनसे दालां बिदिनो मोनसे दालां बानायना दोनदों आरो मा फुरा मोनसे दालां मोनसे खालामना दोनदों आरो मा थ' बिदिनो आरो बेखौनो दसे टाइम पास खालामनोसै पुरा एसे माइन्ड फ्रेश खालामनोसै जों बेवहायनो जिरायनानै दसे रायलायनोसै आरो ओमफ्राय बेयाव फैनानै लोगोआ मा होनो पुरा खिनो ओंखारनानै खिबाय आरो बे ओमफ्राय बेयाव खिनो ओंखारनानै खिनानै दाना बेवहाय खिथुखौ सुसिगोन आरो मा नङा बिदि नङा ओरैनोसो बुंदों जास्ट फानि ओरैनो बुंबाय आरो मा दा बेखौनो खिथु सुदों बेयाव मोजां जायगायाव थानानै बिदि खिथु सुनाय मा सुनायसो होननानै बिदि बुंगोन नङाबा नङा ओरैनो जास्ट ओरैनो बुंबाय आरो मा Welcome to hwibai. hwibai. Welcome to hwibai. La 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 la. कहाँ से थी ये लोग? तो फैनानै जोबोर मोजां नांबाय एसे माइन्डफ्रा फ्रेश जाबाय आरो मा पुरा एसे दसे सम थानानै थांसै आरो मा जों थ' बेखिनियानोमोन थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय थ' मोजां मोननो नांदोंब्ला So thanks for watching. Bye bye. I love you.